segundo. क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय क'क्राझार प्लेनेटेरियामाव सानसेनि हाबाफारिजों बुधबार एबा 28 फेब्रुआरि खालि हादरारि बिगियान सान 2024 एबा नेशनेल साइन्स डे 2024 जों लोब्बा लाखिनानै इन्डिजिनियास टेक्न'लजिज फर भिकसित भारत आयदाखौ लानानै बिटिसिनि मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाना क'क्राझारनि आर्याभाट साइन्स सेन्टार आरो आसाम साइन्स ससाइटि क'क्राझारनि मददआव साइन्स मडेल कम्पिटिशन एन्ड पपुलार साइन्स टक्सखौ खुङो। फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायनाय हाबाफारिनि बराय बिबुंथिखौ लाखिदोंमोन बिटिसिनि मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाननि CHD सुप्रिया ब्रह्मआ। Today is 28 February, right? And 28 February is observed as a National Science Day. मेल बेखेवनाय बिबुंथिखौ लाखिदोंमन बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ। क'क्राझार प्लेनेटेरियामारि प्रांगणत तिनिटा अर्गानाइजेशन बिहेखे आमार डिपार्टमेंट ऑफ म्यूजियम एंड आर्किओलॉजी লগতে आर्यभट्ट साइंस सेंटर क'क्राझार आसाम साइंस ससाइटि क'क्राझार लोगोसेनो हांख्रायजानाय आलासि महरै नुजाथिदोंमोन बिटिसि EM उइलसन हासदा आरो फुंखा सुबुं महरै बाहागो लादोंमोन फारियै क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि एसिस्टेन्ट प्रफेसर साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि डक्टर अनजालि बसुमतारी आरो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि प्रफेसर डक्टर हेरम्ब बाइलं बिथाङा। बे हाबाफारियाव क'क्राझारनि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा गोसो गुदुङै बाहागो लानायजों लोगोसे फोरोंगिरिफोराबो नुजाथिदोंमोन। मख'जाथावदि क'क्राझार सोलोंथाइ खोन्दो सिंनि गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फैनाय फरायसाफोरनि साइन्स मडेल कम्पिटिशनबो जायो। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जी, डेन्टेल, यूरोल'जी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।